इउटुबावसो नुगोन आं बेखौ इउटुबार दे गाखोदो दे मिनिया बर' इउटुबावसो नुगोन आं बेखौ nah बेवहाय गराय गाखोनो मोनगोन आरोना गराय मानै दङ बेवहाय माथाम गराय गाखोनो मोनगोन आरो नैबेयाव बेसेबां लायोथाय 50 सासेयाव 50 थाखा लायो आरोना बे गरायाव गाखोयोब्ला ओमफ्राय ओरैजायबो दं नै बारनानै जोयोलै बोरैबाला गराया औ बारनानै जोयो आरोलै बेयो गरायानो ओरैबायदि आरोना आस्सा नैबे ब्रादारमोना गाखोजोबगोन बाबुमोन नोंसोर गाखोयो नामा दा गाखोयो न'आ मय बाबु नोंनिया न'आ मय मा लावरिपारा आस्सा गाखोगोन नामा फंबाय आं गाखोआ फिसाजोआ गाखोगोन आस्सा नानिया गाखोनो मोजां मोनो नामा गरायाव दे गराया ओरैबायदि ओमफ्राय नै खानाय दंलायो आरोना गरायनोबो खानाय दंलायो नै ओरैबायदि बाय मादैयाबो गाखोयो गाखोआ दे बेबायदि ओरैजाय नै गराया मासेयाव अनलि 50 रुपिस आरोना लोगोफोर नै नायनानै लादो 어디가 그냥 나와 말해. 오피서. 오피스. 알바 오피스. 스케이팅 오피스. 당정분가 산수리. 모장 버치타야. 지라이네 버치나. रावफ्राना थंजि थं आलासि नालाय जिरायनो थिननांगौ बेखौ नै दा स्लिपिं अफिसा बेयावसो अफिसारा उन्दुनानै थायो बा सुखिदारा मा मावनानै थायो सुखिदारा सोर दं गुवालाबो हेलौ Sleeping office? Yeah. Sleeping officer speaking. How do you do? I am sleeping. Yes? Nonsense, Rocky there. You know what I'm saying? Sleeping officer. Hey! बेनिखायनो हेन थाइना गोसो थोलायखो नामा होसो
दाबोथिखौनो नागारलायनो हालायै मेगनसो नांलायलायदांसो हिनजावब्ला आदा अरगेनखौ आदा दाहानो बिलाइ हरजासिगौमोन ना आयै आंखौ ना नोंखौ नै आथङा नोंखौनो दासो मोना बहाथो थांनो ओंखारलायखो खामानि दं मादै नोंसिनि खामानिया नोंसिनि थाखाय बान्दि गैया दै मोनायोब्ला सुनानै जाफैदागोन नोंसोरनो ओंखामा बेफोरनि खोथाखौ खोनासंबाय थायोलै समाज लावगोन फै मानसि मोजांफ्रा हराव थाबाया फिसाफोर सिखावफ्रासो सिखाव सोलोजों मावजिया सादु साजायनानै एन्जर फालोखौ माइ खेबस'नाय पापनि निस्थार मोननो थाखाय गय आथासेयाव थांनो होननानै लांनो हायामोनब्ला माब्रैथो माफा माफा जालांनो खाबु मोनोमोन दे बुंनायसै दे होनलायदों मा खालामनांगोन गोरा खालामनांगौआ नोंसोर आंखौ पन्सायत इलेक्सनावल' देरहाहोदो बिनि उनाव मा सुजुग सुबिदा नांगौ गासिबोनि थाखाय जागोन दं नोंसोरथ' दंलै फंबायफोर नाथाय दा साननांगौआ नोंस्रानि बे आमायसो मोनसिङासो बिबारे गया लाबोदो नायनांगौ खादार मोनखौ माब्रै न'खरसेयावनो बिबथि बिजादै जुदा जुदा जोंनो रायजोनि मोजां खामानि मावग्रा मानसि नांगौलै बाजै खाबु फलान मानसिजों रायजोनि जेबो मोजां खामानि जाया सिनायगोनलै बाजै जों दंना औहाय उनफ्राव जोंहा आखुसो लान्दा खान्दा खालामबा ओरैमा जाबायदि मानसि मानसिखौ सिनायाखै सोमखोर गोसो जाब्ला नोंखौ बियो जानो हाया नोंथांनि पन्सायत इलेक्सनाव देरहानांगौनि थाखाय ओरैबायदियाव जोबखो बेखौ आं नुबोदों दा नङा होनब्ला दाहारारि दाहारानखौ माबोरै बिदि जायो खाथियाबालानो मा सोंगोन जाबाय फारहालांखो दे आहा सिरिथा मानसिया सैमा बांग्रा बायदिथ' जेराव ओंखाम फिथर नुयो बेयावनो थामि ओंखाम फिथरा बेहा गैया बेहा नो प्रब्लेम दा माबायदि दाहार सोमखोरखौ होबोथारै सब गोख्रै सब जेरावबो सोमखोर बसुमतारी खालि सोमखोर बसुमतारी बिसिगोन
फिसा गामि ओनसोलाव गिदिंनानै बर्डनि सोमोन्दै नोंहा अभिगथा जाबोदों ओरै बाथिपारा ओरै बागानसालि रांखोथि गासैबो साफाजोब जेबो सिन्था खालामनांगौ गैया आरो सान्तिनगर ओरै कदमतला बेफोर प्रब्लेम गाज्रि दं माने बे बिसोरनि दाहार मोनानो जोंहायना प्रब्लेम दाहार दा फेनला थाबाय सासे गाज्रिया बेफोरनि सोमोन्दै बारा गावरायनांगौ बाथ्रा गैया नैबेफोरनि दारैनो गासैबो समाधान खालामनो हागोन